खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेल बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा गोबां साख्रि ओंखारना फैदों दै गासै जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 50,000निबो बांसिन दङ 50,000निबो जोंहा बांसिन साख्रिनि भेकेन्सि दङ दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बबे डिपार्टमेन्टनिफ्राय बेसेबां साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों आरो बिनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन साख्रिफोरखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा बेफोरनि बागैबो नोंथांमोननिसिम नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम दानिया मोनसे खावलायबो थाग्रोबाय नोंथांमोना जाहाथे बेबादिनो साख्रिनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो बिनि थाखाय गिबियावनो गासिबो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाग्रोलायदो दा बेनिफ्राय आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय फैनाय साख्रिनि बागैनो खोन्थाहरनोसै साख्रिखौनो होननानै बुंनो नांगोन ओरैनोथ' जोंहा साख्रिनि भेकेन्सिया एप्रेन्टिसनि थाखाय फैदों अब्लाबो नोंथांमोना बेखौ साननो नाङा बोसोरसेनि थाखायल' नोंथांमोना मावनो हागोन बेबादि नोंथांमोना साननो नाङा मानोना नोंथांमोना बे खामानिखौ बेंकआवसो मावनो मोनगोन नालाय बोसोरसेनि थाखाय दा एप्रेन्टाइस होननानै बुंदों दा बे बोसोरसे नोंथांमोना मावखांनायनि उनाव सार्टिफिकेटबो मोनगोन जाय सार्टिफिकेटआ नोंथांमोननि थाखाय जोबोद खामानि गोनां जाहैगोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे पान्जाब नेशनेल बेंकनि भेकेन्सिनि बागैनो खोन्थाहरनोसै जायनि भेकेन्सिनि नामा एप्रेन्टाइस दा बिनिफ्राय टटेल साख्रिनि भेकेन्सिया जोंहा बेहाय होनाय दङ 5,138 जोंहा साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैदों जायनि थाखाय जोंहा एप्लाइ खालामनाया मैयानिफ्राय जागायजेननायबो मैया जोंहा फेब्रुवारिनि 8 तारिखमोन मैयानिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइ खालामना स्टार्ट जाबाय दा बिनिफ्राय जोंहा फेब्रुवारिनि 24 तारिखसिम थागोन जाहैबाय नैबे अनलाइन एप्लाइ खालामनाया दा बिनिफ्राय जोंहा अनलाइन एग्जामबो जागोन जाहैबाय कम्पिउटाराव नोंथांमोना एग्जामखौ होनो नांगोन जोंहा एग्जामा बेयो मार्चनि गिबि सप्तायाव जागोन होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों दा बिनिफ्राय नोंथांमोना बेहाय एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायोबा नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट पास जानाय जानांगोन बिनिफ्राय बैसोखौबो जोंहा बेहाय होनाय दङ 20 बोसोर मिनिमाम जानांगोन बिनिफ्राय 28 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जोंहा एसटि फोरनि थाखाय आपार एजनि जोंहा रिलेक्सेसन होनाय थायो 5 इयार्सनि दा बेनिखायनो जोङो 33 बोसोरसिमा एप्लाइ खालामनो हागोन एसटिफोरा दा बिनिफ्राय नोंथांमोना फरायनायखौ नायदोनै जायफोर नोंथांमोना ग्रेजुएसन पास जाबायबा नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन एनि स्ट्रिम नोंथांमोना साइन्सआनो जा कमार्सआनो जा आर्ट्सआनो जा जायखिजाया स्ट्रिमानो जाया मानो नोंथांमोना जुदि ग्रेजुएट पास जाबायबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय जोंहा बेहाय होनाय दंखायो नोंथांमोना बोसोरसेनि थाखाय 12 मान्थ्सनि थाखाय नोंथांमोना नैबे ट्रेनिंखौ लानो हागोन जाहैबाय माने बे एप्रेन्टिसशिप जाहैबाय नालाय दा बिनिखायनो नोंथांमोना बेखौ बेंकआव मावनो हागोन दा बिनिफ्राय जोंहा बबे स्टेटनि थाखाय बेसेबांसो साख्रिनि भेकेन्सि दं जोंहा बेखौ बेहाय होनानै दोनजोबदों नोंथांमोना बेखौ नायफैबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम सेलारिखौ मोजाङै खोन्थाहरनाया मोजां जागोन नोंथांमोना बेसेबां मोनगोन जुदि सेलेक्सन जायोबा सेलारिखौ नोंथांमोना जेनेबा रुरेल एरिया गामि एरियानि बेंकफोराव नैबे पान्जाब नेशनेल बेंकआव नोंथांमोना मोनोबा गामि ओनसोलनियाव दा अब्ला नोंथांमोना मास मोनसेयाव 12,300 थाखा नोंथांमोना फैसा मोनगोन जाहैबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना मेट्र' एरियायाव मोनो जेनेबा नोंथांमोना माबायाव मोनोबा जेनेबा हमना ला गुवाहाटि बायदि सोहोराव नोंथांमोना मोनोबा सेलारिखौ नोंथांमोना 15,000 मोनगोन जाहैबाय मास मोनसेयाव दा नोंथांमोना मिथिबाय दायो सेलारिखौबो नोंथांमोना बे एप्रेन्टिसशिपनि माबाखौ भेकेन्सिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदोंबा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंकखौ मोननो हागोन बयबो नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय भिडिअनि डिसक्रिपसनाव नोंथांमोना बेबादि साननो नाङा जेनेबा बोसोरसेनि थाखायल' बे एप्रेन्टिसशिपखौ नोंथांमोना मावनो मोनगोन बेबादि नोंथांमोना साननो नाङा गोबां नोंथांमोना एक्सपिरियेन्सबो मोनगोन सार्टिफिकेटबो मोनगोन आरो बिनिफ्राय गोबां लामाया नोंनिया गेवगोन आरो आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुङो जेनेबा न'आव ओरैनो थास्लायस्लाय बेफोरखौ एप्लाइ खालामना लाबानो जाबाय आरो जाथामलाबो सेलेक्ट जायाना नोंथांमोना एग्जाम होनांगौ अनलाइन एग्जाम दा एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना भिडिअ डिसक्रिपसनाव चेक खालामना नायबानो जाबाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम नैबे ग्रुप डि साख्रिनि बागैबो सिगाङाव खोन्थाहरखांखाबायमोन अब्लाबो आं नोंथांमोननिसिम खेबसे मोजाङै खोन्थाहरफिननो सानबावदों जेनेबा नोंथांमोना गोबांनो दायो कनफिउजन जानानै दङ माने मेट्रिक पासआल' एप्लाइ खालामनो हायो नामा नोंथांमोना बेबादि साननानै दङ बेबादि नङा दै जायफोर नोंथांमोना ITI लानाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो आं नोंथांमोननिसिम दाख्लै बिनि बागै खोन्थाहरनो बावफ्लांदों जेनेबा मेट्रिक पासनिखौल' आं नोंथांमोननिसिम बुंहरदों मेट्रिक पासआबो एप्लाइ खालामनो हायो बेथ' नंखागौ बाथ्राया बेजों लोगोसेनो जायफोर नोंथांमोना ITI पास जानानै दङ नोंथांमोनाबो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो जायनि जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ जानुवारिनि 3 तारिखनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामनाया सोलिगासिनो दङ अनलाइन एप्लाइ जोंहा जोबगोन मार्चनि 2 तारिखआव दा बेनिखायनो एसे जोंहा गोबाव समा दंबावसो दा बिनिफ्राय नोंथांमोना पेमेन्टबो खालामनांगौ 250 थाखा नोंथांमोना बेखौथ' मिथिखायो 250 थाखा फैसाखौ नोंथांमोना मोनफिननो हायो अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथाङा जा 250 थाखा नों पेमेन्ट खालामबाय जेब्ला नोंथाङा कम्पिउटार बेस्ड एग्जामखौ हैनो थाङो एग्जामाव नोंथाङा एटेन्ड जायो अब्ला नोंथांनि बेंक एकाउन्टआव एसे उनावनो सोनानै हरफिनगोन नैबे 250 थाखा फैसाखौ दा बेखौबो नोंथांमोना मिथिनानै निस्सय मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय
साख्रिनि भेकेन्सिया जोंहा बिनि थाखाय बेसेबां दङमोन नैबे ग्रुप डि नि थाखाय ग्रुप डि आव जोंहा गोबांथार भेकेन्सि थायो एसिस्टेन्ट थायो पइन्टसमेन थायो बायदि जोंहा भेकेन्सि थायो दा बिनिफ्राय नोंथांमोनाथ' मिथिगोना मिथिया बेखौ जोंहा रेलवेनिफ्राय डिपार्टमेन्टेल एग्जाम जाबाय थायो जायनिफ्राय नोंथांमोना नैबे ग्रुप डि साख्रिनिफ्राय नोंथांमोना माने नैबे स्टेशन मास्टार बेबादि जानो हाबावोसो ट्रेन मेनेजार बायदि नोंथांमोना माने साख्रिनि थाखाय आपग्रेड खालामनो हाबावोसो नोंथांमोना डिपार्टमेन्टेल एग्जामखौ होनानै दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे ग्रुप डि नि साख्रिखौ उन्दै एबा फिसा होनना नोंथांमोना साननो नाङा जेनेबा बे ग्रुप डि आथ' नैबे ग्रेड 4 नि साख्रिनिजों एखे माबाया लेभेला एखे ग्रेड 4आनोखा बे भेकेन्सिया नाथायबा आसामाव जेरैबायदि ग्रेड 4 नि साख्रिनि सेलारिखौ होयो बेबायदि नोंथांमोना सेलारिखौ मोना नैबे सेन्ट्रेल सरकारनि जाबाय नालाय दा बेनिखायनो बे ग्रुप डि नि साख्रिबाबो एबा ग्रेड 4 नि साख्रिबाबो सेलारिया बुरजा जाखायो आरो बिनिफ्राय डिपार्टमेन्टेल एग्जामाथ' जाखाबायानो थानोसै दा बेनिखायनो नोंथांमोना माने स्टेशन मास्टार बिनिफ्राय ट्रेन मेनेजार बायदि बायदि भेकेन्सिनिसिम नोंथांमोना आपग्रेड खालामनो हायो नोंथांमोना प्रमोसनखौ लानो हागोन नोंथांमोना जुदि डिपार्टमेन्टेल एग्जामाव पासखौ जानो हायोबा दा बेखौ निस्सय नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दायो जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 22,195टा जोंहा दायो साख्रिनि भेकेन्सिया दंथ'यो नाथायबा बे साख्रिनि भेकेन्सिया बारायखागोनखा नोंथांमोना जेबो टेनसन लाना बेयो 30,000नि बारायाथ' जाहैखागोनखा दा इनिशियेल फेया जाहैबाय जोंहा बे बेसिक फेया 18,000 बुंदों बेनिफ्राय एलावेन्स बायदिसिना दाजाबनानै नोंथांमोननि सेलारिया 30,000निथ' बारा जाहैखायो नैबे ग्रेड 4 नि सेलारियानो अब्ला नोंथांमोना सानना नायबानो जाबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानानै दङ जायफोर नोंथांमोना ITI पास जानानै दङ गोख्रैनो नोंथांमोना नैबे ग्रुप डि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामना लाबानो जाबाय दा बिनि उनाव नोंथांमोना कम्पिउटार बेस्ड एग्जाम होनो नांगोन कम्पिउटार बेस्ड एग्जामाव नोंथांमोना पास जानायनि उनाव फिजिकेल नोंथांमोना होनो नांगोन जाय फिजिकेलाव नोंथांमोना 20 केजि ना 30 केजि नोंथांमोना अजन लानानै 100 मिटारना बेसेबांबा खारनांगौ नोंथांमोना बेखौ खारनोथ' बयबो हाखाजोबगोन नोंथांमोना गिबियावनोथ' रिटेन एग्जामखौल' मोजां हो बिनि उनावथ' नोंथांमोना मोजाङै हाखागोनखा माने बेखौ गासिबो हाखाजोबो मात्र नैबे रिटेन एग्जामाल'सो नोंथांमोननि थाखाय रिटेन एग्जामखौल' नोंथांमोना मोजाङै पास जादो बिनि उनाव नोंथांमोना बे फिजिकेला ओरैनो इजि गोजा बेखौ गासिबो पास जाखायो दा बेखौ नोंथांमोननिसिम बुंनाय जाबाय अनलाइन एप्लाइ लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन गासिबो चेक खालामनानै नायबानो जाबाय जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामाखै नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावै पस्ट अफिसनि साख्रिनि बागै खोन्थाहरदोंमोन दा आं जै दिनखालि भिडिअ खालामदोंमोन ओइ दिनखालिनिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइथ' जायाखैमोन रेजिस्ट्रेसन खालामनायासो जोंहा जादोंमोन दा जोंहा अनलाइन एप्लाइ खालामाबो स्टार्ट जाबाय नोंथांमोना नायनो हागोन वान टाइम रेजिस्ट्रेसन नोंथांमोना गिबियावनो खालामग्रोनांगोन नैबे फेब्रुवारिनि 14 तारिखसिम नोंथांमोना खालामनो हागोन बिनिफ्राय अनलाइन एप्लाइआ जोंहा फेब्रुवारिनि 16 तारिखसिम थागोन दा बारा गोबावबो सम गैला बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामलायदो जोंहा बे सेलेक्सना नोंनि बे मेट्रिकनि पार्सेन्टेजनि सायाव जायो बेहाय जेबो एग्जाम बेबादि इन्टारभिउ जेबो जाया दा बिनिफ्राय कारेक्सन जायफोर नोंथांमोना गोरोन्थि एप्लिकेसन होफ्लांदोंबा जेनेबा माखौबाफोर नोंथांमोना मिस्टेकै फिलआप खालामफ्लांबायबा एप्लिकेसनाव अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन ना फेब्रुवारि 2 तारिखनिफ्राय फेब्रुवारिनि 19 तारिख साननै नोंथांमोना समखौ होदों नोंथांमोना नैबे ब्रान्च पस्ट मास्टार बिनिफ्राय एसिस्टेन्ट ब्रान्च पस्ट मास्टार बिनिफ्राय जोंहा दङ बेहाय डाक सेभाक बे मोनथाम साख्रिनि नामनि थाखाय जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों गासै साख्रिनि भेकेन्सिया जोंहा बेसेबां दङमोन 28,000निबो जोंहा बांसिन साख्रिनि भेकेन्सि दङ दा बेनिखायनो साख्रिनि भेकेन्सियाथ' जोंहा खम नङा नालाय बयबो नोंथांमोना एप्लाइ खालामना दोनफै जेनेबा सेलेक्ट जानाय जायैया उननि जोंहा बाथ्रा जागोन बियो नोंथांमोना सेलेक्ट जाफ्लांनोबो हागौ नालाय बोरैबा दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनानै ओरैनो दोनफैबानो जाबाय जेराव अनलाइन एप्लाइ खालामनायाव जोंहा जेबो फिसबो लायाखै एप्लिकेसन फिस जेबो गैया नोंथांमोना आरामसे मबाइलजोंनो अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय जेनेबा फट' नोंनि सिगनेचार आपल'ड खालामनांगौ जायो दा बेखौल' नोंथांमोना जेरैबायदि बेहाय बिदों एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना बेखौ होनानै अनलाइन एप्लाइ खालामबानो जाबाय आजिखालियाव मबाइलजोंनो गासिबो माने अनलाइन एप्लाइ खालामजोबनो हाखायानोसै दा बेनिफ्राय माखासे सोंहरदों बेहाय कम्पिउटार सार्टिफिकेट बेबादि नांगोन नामा होननानै बेबादि कम्पिउटार सार्टिफिकेट जेबो गैयाखै मात्र नोंथांमोना मिथिनाय जानांगोन कम्पिउटार मिथिनाय जानांगोन साइकेल सालायनो रोंनाय जानांगोन बेबादि बुंदों आरो जेनेबा आजिखालिथ' साइकेलखौथ' रावबो सालायबावलासो स्कुटि सालायनो रोंनाय जानांगोन बेबादि सोंबाबो जाबावगौसोमोन एबा बाइक सालायनो रोंनाय बेबादि सोंबा जाबावगौसोमोन नोंथांमोना जेनेबा साख्रि मोनबाथ' बहा साइकेल सालायनानै नोंथांमोना खामानिखौ मावनो जेनेबा नैबेहाय जोंहा दं नालाय पस्ट मास्टार दं नालाय दा बेफोरनि भेकेन्सिया जोंहा मालाबा माबा हैनांगौ जायो लाइजाम रानहैनांगौ जायो बेबादि नङा होमबा खामानिया दा बिनि थाखाय नोंथांमोनखौ सोंदों आरो साइकेल सालायनो रोंना रोङा होननानै दा बेफोरखौथ' नोंथांमोना बयबो रोंखाजोबगोनखा दा बिनिफ्राय सेलारिखौबो नोंथांमोना नायना लादो नै 12,000निफ्राय जागायजेननानै 29,380 जागोन बे सेलारियाथ' दायो बारायखागोनखा 8 पे कमिसना जुदि जायोबाथ' डाबल जाजोबगोन बेफोर सेलारिया डाक सेभाक एसिस्टेन्ट ब्रान्च पस्ट मास्टार बिनि सेलारिया 10,000निफ्राय जागायजेननानै 24,470
नोंथांमोननि सेलारिया मास मोनसेयाव जाहैगोन जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना मिथिजोब्बाय जानांगौ बैसोआ बेसेबां जानांगौमोन मिनिमाम खमथारबाबो 18 बोसोरा जाथारनांगोन बिनिफ्राय 45 बोसोरनिसिमाव जों एप्लाइ खालामनो हागोन एसटिफ्रा आपार एजनि जोंहा रिलेक्सेसन होनाय थायो 5 इयार्सनि दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना मोनबाय जानांगौ गासिबो अनलाइन एप्लाइनि लिंकखौ नोंथांमोना भिडिअ डिसक्रिप्सनाव मोननो हागोन बयबो नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय आसाम सरकारनिथ' दायो जोंहा गोदान भेकेन्सि ओंखारना फैयाखै मैया जोंहा आसाम पुलिसनिफ्राय आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जेसांखिनि साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदोंमोन जोंहा मैया फेब्रुवारिनि 8 थारिखमोन मैया जोंहा लास्ट डेटमोन मैया जोंहा जोबनानै थांबाय नोंथांमोना गासिबो निस्सय एप्लाइथ' खालामजोब्बाय जानांगौ लास्ट डेटआ मैयानोमोन ना आं बेखौ नायफिनना नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों एप्लाइआ जोंहा मैयानोमोन लास्ट डेटआ जोंहा मैया फेब्रुवारिनि 8 थारिख जोंहा मैयामोन अनलाइन एप्लाइ खालामनाया जोब्बाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना नैबे आसाम पुलिसनि आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्ट जेसांखिनि जोंहा भेकेन्सि दंमोन दा बे एप्लाइ खालामनायाव नोंथांमोननि एप्लिकेसनाव माखौबाफोर नोंथांमोना गोरोन्थि फिलआप खालामफ्लांबायबा नोंथांमोना कारेक्सनखौ दिनै जोंहा फेब्रुवारि 9 थारिख दा बिनिफ्राय फैगौ फेब्रुवारिनि 14 थारिखसिम नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन दा बिनिखायनो गासिबो कारेक्सन खालामना ला जुदि नोंथांमोना गोरोन्थि खालामफ्लांदोंबा आरो जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामखांबाय बुंनायाबो जाबावलालै दा बिनिफ्राय नोंथांमोना एप्लिकेसनखौ एसे चेक खालामनानै नायफिन जेनेबा नोंथांमोना साननो नाङा आंना गासिबो थिग जाखाजोबदों बेबायदि नोंथांमोना साननो नाङा मालाबा नायस्लाबफ्लाङा अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव दा बेनिखायनो एप्लाइ खालामनानै मोननाय नोंनि बे प्रिन्ट आउटखौ नोङो मोजाङै नायफिनलाय नोंनियाव गोरोन्थि जादोंबा जाहाथे नोंथाङा गोख्रैनो बेखौ कारेक्सन खालामनो हायो दिनैनिफ्राय फैगोन फेब्रुवारिनि 14 थारिखनि गेजेराव नङाबा उनावसो मिथियोबा आंनिया गोरोन्थि दंमोन ना मिथिबा बोरै जालायखो दा बेहायनोथ' रिजेक्ट जानांगौ जाहैगोन उनाव दा बेनिखायनो नोंथांमोना गावबागावनि दा एप्लाइ खालामनानै मोननाय एप्लिकेसनखौ मोजाङै चेक खालामना नायफिन माबाफोर गोरोन्थि जादों नामा जुदि गोरोन्थि जादोंबा थाबैनो कारेक्सन खालाम फैगौ फेब्रुवारिनि 14 थारिखसिम दिनैनिफ्राय फैगौ फेब्रुवारिनि 14 थारिखसिम नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन फ्रियावनो दा बेखौ नोंथांमोना बयबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना दानिया माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ मुक्साव कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों